बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानाय खौरां लाबोनो हादों सासे उदालगुरि जिल्लानि गेलेगिरिया थारैनो बर' हारिनि गेजेराव गोबां बर' लाइमोनफोरा लेखा फरायनायजों लोगोसे गेलेनाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायावबो रावनिबो खम नंला जेरैथिंबो आथिखालाव बर'नि गेजेरावबो आखा फाखासै नाथाय दुखुनि बाथ्राया बेसोदि गोबां गेलेगिरि बर' लाइमोनफोरा सनानि मेडेल मोननायनि उनावबोदि गोबां जायगायाव बादायनो आवगायलांनो हाया आरो बिनि मोनसेल' गुबै जाहोनानो जाबाय रांखावरिनि आंखालाव आरो बे रांखावरिनि आंखालावनो गोबां बर' लाइमोनफोरनि सिमाङा आसखान्दा जानानै थानांदों जायखिजाया बेनि गेजेरावबोदि उदालगुरि जिल्लानि नोलोबारिनि बेन्दोङाव थानाय दैफांकुटि गामिनि बिफा गफा दैमारिनि फिसाज्ला सान्तना दैमारिया पान्जाब रायजोआव हादरनां थाइ बक्सिं गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल मोननो हादों आरो बिथां सान्तना दैमारिनि बेबायदि गोब्राब नाजानायजों सनानि मेडेल लाबोनो हानाया उदालगुरि जिल्लाजों लोगोसे बर' माहारिखौ गोग्गानाय लाबोनो हादों मख'बावनो नांगोनदि सान्तना दैमारिनो बेनि अनगायैबो आवगायलांनो थाखाय नांगोन सरकारनि आरो रायजो राजानि मदद बे बाथ्राखौ खावलायदों उदालगुरि जिल्ला गेलेमु आयदानि बिबानगिरि बिथांमोन। फार्स्ट आङो टंलायाव गेलेदोंमोन अल आसाम स्टेट गेमाव बिनि उनाव गल्ड मेडेल मोनबाय ओमफ्राय बिनि उनाव नेशनेल पान्जाबाव थांबाय गल्ड मेडेल इयाव लाबोनो हादों। माब्ला जानायमोन खेलाया? 27, 28, 29 बे खेला गेलेहैनायाव नोंथांखौ सोरबाफोर मदद खालामदोंमोन नामा? मददथ' गैया न'निजों थांदों बादायनाया ओरैनो फाइनालाव उरिष्या ओमफ्राय बाखि फार्स्ट राउन्डफोरनिखौ मिथिनाय जायासै आरो जायगा उरिष्यानिमोन आं दा बिदिनो इन्टारनेसनेलाथ' दुबाइयाव दा ओमफ्राय प्रेक्टिसनिबो एसे माबा जादों। दुबाइयाव माब्ला जागोन? दुबाइयाव बिदिनो अक्ट'बर होनना बुंदों तारिखखौ मोजां खबर फिक्स बुंहराखै आरो सारा सेलेक्ट जाबाय आं बिटिआर सरकारा अनोबासो थांनो हासिगोन न'आवथ' गैया एसे एनैखौलाय दिहुनगोन न'आवबो बिटिआर सरकार रायजो राजानि सायाव मदद मोनोबा आरो इन्टारनेसनेल गेलेनो हागोन इन्टारनेसनेल खेलाखौ गेलेलांबावनो आरो गोसो दुबाइयाव नेसनेल गेलेहैनोबो ट्रेनिंनि गोनांथि दायो बेयाव गेलेनो दार्जिलिंआव लांनो नागिरदों केम्पिंआव दा बेयावबो खरसा दङ आरो एसे अब्लासो खेला गेलेहैनो हागोन बिथिं थाइलेण्डनि मास्टारफोर फैगोन आरो बेयाव ट्रेनिं होनो लांनो नागिरदों। आं दा मा होनगोन गोजोननाय मोन्दों दायो आंनि गथ'आ जे पान्जाबाव बादायनायावबा एसे देरहाबोदों खबरा मोजां दा बेखौनो आं सिन्था खालामो दे आरोबाव बिथाङा आरो बेबायदि बिनिफ्राय आरो दुबाइयाव थांनो गोसो जादों आरो जोंनि साननायाव थांनो होगोन जाहा दा मेन बाथ्राया बेसो जाबाय जाहा दा जोंनि न'खरा निखावरि बेफोरबायदि जायगायाव जुदि बाहागो लाहैयोबा जुदि थाखा फैसानि मदद नांगोन दा आंनि साननायाव बेनो दा जितु बिटिआर सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइफोरखौ मोनगोन नामा बेखौ आङो आसा खालामदों आरो जोंनि रायजो राजानिफ्रायबो थाइसे थाइनैब्लाबो एसे होलायोब्लासो बिथांनि साननाया जाफुंगोन आरो आंनि न'खराथ' गैखाया दाथ' आरो दुबाइ बायदियाव थाङोब्ला 3 लाखनिसो खोथा बुंदों थांनाय समफोराव गेलेनायाव रावनिफ्रायबो थाखा फैसा मदद गैथ'वा न'निफ्रायनो। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि आरो बि+ नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै जोङो जोंनि नोलबारि हालामाव सासे गेलेनानै गल्ड मेडेल मोनबोनो हादों जों हालामनि समाज सिबियारि जानानै जों गोजोननाय मोन्दों। बिथाङानो जाबाय नैबे दैफांकुटि गामिनि गफा दैमारि आरो गाबसुलि दैमारिनि फिसाला सान्तना दैमारि बिथाङा पान्जाब रायजोआव थाइ बक्सिं गेलेनानै दिनै गल्ड मेडेल
मोनबोनो हादों। जों बेनि थाखाय जोङो जोंनि हालामाव जों गासैबो जोङो रायजो राजाया दिनै गोजोननाय मोन्दों। नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेयावहाय गुबै आफाद आरो माइनाव आफाद लाइमोन आफाद दिनै बिथांखौ बरायफैदों आरो जोङो बिथांखौ जोङो साबायखर बावदों दिनैहाय जोंनि हालामाव गल्ड मेडेल देरहानानै लाबोनो हानायनि थाखाय आरो बिथांखौ आसा खालामदों बिथाङा आरो फिन आरो माने आरो बिदिनो देरहासार जानो हाथों आरो जिउआव जाहाथे जौगासार जालांनो हाथों जों बेखौनो आसा खालामनाय थाबाय। सरकारनिसिम जों बेखौनो खावलायगोन जिहेतु बिथांनि न'खरनि अबस्थाया मोजां नङा। दिनै बिथाङा मोनसे खाबु मोनदों दुबाइयाव गेलेहैनो थाखाय। दा नैबे बोसोरनि हयथ' अक्ट'बर दानावनो नङा होमबा अक्ट'बर दानावनो थांनांगोन। दा बेयाव 3 लाख रांनि दिनै गोनां जानानै फैदों। बेयाव न'खराव अबस्था थिग नङैलाय जाहाथे नैबे बिटिआर सरकारा जाहाथे बिथांखौ रां अनसुंथाइ होनानै जाहाथे मदद खालामो जों बेखौ खावलायनाय थाबाय। सरकारजों लोगोसे रायजो राजायाबो जाहाथे बिथांखौ जाहाथे हेफाजाब खालामगोन आं बेखौ खावलायहरबाय। रां होनानै बा जिकुनु बिथांखौ जाहाथे मदद खालामो बेनि थाखाय रायजो राजानिसिमबो खावलायहरनाय थाबाय। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।